बुहुत क्रिटिकेल जुग बे हिसाबै जोङो आजिखालिनि जुगाव मानसिखौ गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव थानायाव नों समाव मोनसे गोदान खौरां गोदान आपडेट नोंथांमोननिसिम दाखालिसो जिथु जानानै थांबाय सासे हाबा जानाय आइजो गोमानाय जाथाय फिन खेबसेबाव क'क्राझाराव आरो सासे आइजो सानै गथ'नि बिमा गोमानानै दं होननानै जों खौरांनि गेजेरजों मोननाय जादों। लोगोसे माबोरै जामारखो जाथाया माबोरै जानो मोनखो बे जाथाया बेखौ आं नोंथांमोननो फुल भिडिअ फुल आपडेट होनो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था माने माबोरै जामारखो जाथाया बेखौ आं नोंथांमोननो होनांगोन। माने मा बुङो बर'फोरनि गेजेराव बर' समाजाव गोबां बेफोरबायदि जानायखौ जों नुबाय थायोना खौरांनि गेजेरजों गोबां नुबाय थायो। नै दाखालिसो जालांबाय आरो नै फिन खेबसेबाव आरोना नोंथांमोना नायना लागोन भिडिअखौ अब्लानो बुजिगोन बिथां जिथु खारदों बिनि हासबेन्डआ बुंनायखौ नायना लागोन ना। आंनि न'खरावथ' समायसाया आंनि मिसेसआ 13 थारिख सेप्तेम्बरनिफ्रायनो गैया। माने आङो जुननि 25 थारिखआव गुवाहाटियाव खामानि मावनो थांदोंमोन ओमफ्राय गेजेराव खननैसो फैदों ओमफ्राय बिनिफ्राय थांफिननानै आङो सेप्तेम्बर 10 थारिखआव न'आव सफैदों। ओमफ्राय बियो फिसाफोरखौबो थगायनानै आंखौबो थगायनानै माने बियो बाजाराव थांनो होननानै ओंखारनानै थांदों आरो दा बिनिफ्राय बियो बबे जायगायाव दं बेखौ मिथिया, मा खामानि मावनानै थादों बेखौबो मिथिया, बबे जायगायाव दं बेखौ मिथिया। दा न'जों जेबो जगाजग गैया आरो गेजेराव खनसे जगाजग जादोंमोन 10 दिननि उनाव खिन्थु मोजां रायलायनाय जायाखै, बांसिन फिसाजोआसो रायलायनाय जादों। दा बिनि उननिफ्रायनो जेबो जगाजग गैया आरो दा बेखायनो आं बुंदों बेहा गथ' सानै दं माने अननानै फैफिनथों जाहाथे गथ'फोरनि इयुनखौ सिन्था खालामनानै जेरावखि खामानि दामानि मावनानै थाया मानो आं बेखौ खावलायो आरो आंनि आंगोनि बिसि हिसाबै। आरो बेखौ आङो नागाराबो आरो आंनो नांगौ, जायनि खारनाव आङो आंगोनि बिसि जुलिया जोनोमाव खनसेल' जायो हिसाबै आंनो नांफिनगौ आरो दा जेरावखि खामानि मावनानै थाया मानो अननानै फैफिन। नोंथांजों दावराव दावसिफोर बा न'खरनि माबाफोर जेंना जादोंमोन नामा? आंजोंथ' जेबो दावराव दावसि जायाखै, माने आं बायहेरायाव खामानि मावनानै फैदों हिसाबै आंजों जेबो दावराव दावसिबो जायाखै। मबाइलाव बिदिनो सानब्रै सानबासो सिगाङाव एसे फंनै फंथामसो नाटखुट जादोंमोन खिन्थु जेबो बुलाय सोलाय जेबो दावराव दावसि जानाय जायाखै आरो दा मा खारनाव थांदों आंबो बेखौ मिथिया। खिन्थु आं दुखुथिया न'खर हिसाबै थाखा फैसानि एखमबा खस्थ' जायो, दा बे आरो माबाफोर सासपेक्ट दं? सासपेक्टआ आंनि मिथिनाय बायदियाव जेबो सासपेक्टखौ आङो सानाखै। आं बेजों 12 बोसोर 11 बोसोर रायजो जाबोनाय हिसाबै आं मिथिगौ आरो बियो बेबायदि मानसिबो नङा होननानै आङो बुंनो हायो आरो दा। गावनि न'खरनि बिमा बिफाजों कन्टेक्ट दंना गैया? गावनि न'खरनि बिमा बिफाजोंथ' जों रायलायबाय, मोननैबो न'खरजों रायलायनायनि गेजेरजों दा गावस्रा बिदा दं, बिब' दं, ओमफ्राय बिमा बिफा दं, जाथि बंस' दङ। खिन्थु जोङो रायलायनायाव बिसोरबो मिथिनाय जायाखै होननानै दा बुंदों। दा दाखालि बिब'नाव थांनानै रायलायनायाव जोङो बिब'आ गुवाहाटियाव दङ होननानै मिथिदों होननानै दा बिब'आ बुंनाय जादों आरो दाखालि बावैसो सप्तासेसो जाबाय खोमा जों थांनाया। दा बिब'जों माबायदि कन्टेक्टआव दं आं बेखौ बुंनो हाया, खिन्थु बिब'आ जों दाखालि थांनाय समाव बियो गुवाहाटियाव खामानि मावनानै दङ होननानै बुंदों, खिन्थु मेन स्पटखौ जेबो खोन्थायाखै होननानै बुंदों आरो बिब'आबो। पुलिसनोबो जोङो मिसिं रिपर्ट होनाय जाबाय। माने आथिखालनि जुगा बुहुत क्रिटिकेल जुग बे हिसाबै जोङो आजिखालिनि जुगाव मानसिखौ गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव थानायाव नों बुहुत एक्सिडेन्ट जानांगौनि सम्भाबना थायो। बेनिखायनो जोङो मिसिं रिपर्ट होनानै दोननाय जादों आरो थानायाव। ओमफ्राय जों सात्र संगठन हिसाबैबो जोङो बिसमुरि आन्सलिक एबसुजोंबो जों एसे इनफरमेसन होनाय जाबाय, बेखिनि आरो। दा जेरावखि थाया मानो फैफिनजानो दा फैनांगौ, गथ' गथाय दं, गथ' गथायनि इयुननि खोथा दं। जाया नङा जाबाय 12-11 बोसोरसो रायजो जानाया। आंहा खिन्थु थाखा फैसानि खस्थ' दं, दुखुथिया न'खर हिसाबै। दा अब्लाबो गथ' गथाय आं बेखौ जेबो दुखु होआखै, गावबो बिसास खालामबोदों आंबो बिसास खालामबोदों। जों बुहुद दंबाबो गैयाबाबो बुहुद जोङो रेसपेक्ट होलायनायनि गेजेरजों सोलिबोदों। दा मा गोसोजों बा माबा खारनजों बेबायदि थांदों आं बेखौ बुजिनो मोनाखै आरो दा जेरावखि थाया आं खावलायो आंनि आंगोनि बिसि हिसाबै माने अननानै फैफिन। बायसान्सआव सोरबाफोर बबेबा जायगायाव खामानि मावनाय दामानि मावनाय बबेबा हटेल बा सोरनिबा न'आव थानाय
बा दखान सखान बा कम्पानि सम्पानियाव सोरबा नुदोंब्ला अननानै मबाइल नाम्बार होगोन बेहाय खोन्थाहर आरो मा मुं नामा आंनि नामा फैलाव दैमारि गामिया सामखागुरि पस्ट अफिस बिसमुरि आंनि आंगो बिसिनि मुङा जाहैबाय बिनारानि दैमारि ओमफ्राय बिफानि मुङा बिस्ति बर' गामिया बेनो सामखागुरि ओमफ्राय बिसमुरि पस्ट आरो थांनाय समाव मा समाव थाङामोन बियो थांनाय फुंनि 8थासो जाबायमोन खोमा 8था साराय 8था बेबायदि आरो हाथायाव थांनो होननानै बियो गथ'फोरखौबो थगायलांदों आंखौबो थगायलांदों आरो दा बे दिननिफ्रायनो बियो न'आव फैफिननाय जायाखै थाखा फैसाफोर लांफादों नामा थाखा फैसाखौ आङो बांद्राय बुंजोबनो हाला आंबो एसे होनाय दंमोन ओमफ्राय गावनावबो माबा फानलुनाय दंमोन खोमा मथा मथि बेनाव 8-9 हाजारसो फैसा दंमोन खोमा आंनि आइडियायाव आरो खिन्थु पारफेक्टलि बेसेबां आखायाव दङमोन आं बेखौ बुंजोबनो हाया बुंनो हाला सोरबाफोर लेंलांदों नामा बेबायदि सानो नामा लेंलांनायाथ' मा होननानै बुजिनो बावनो आं जेबो बुंनो रोंला नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुबाय एबा मिथिनो मोनबाय माबोरै जामारनाय जाथाया माबोरै घटनाया जामारखोना बेनिफ्राय बिथाङा बुंनाय बायदिब्ला गोबावानो जाबाय होनदों बिनिफ्राय जेबो जगाजग गैया दा बावैसो बेनिफ्राय कम्पानियाव खामानि मावनो थाहैदोंमोन होनदों बिथाङा बेनिफ्राय बेयावनो खारनायखौ जों नुदों माने बाजाराव थांनायखौ खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनदों बेनिफ्रायनो फैयाखै होननानै मिथिदों बेनिफ्राय लोगोसे जितु बिनि फिसा सानै दं बिथांमोनाबो फैगोनखौ आसा खालामदों माने फैनो थाखाय खावलायफिनदों आरोखि आरो लोगोसे भिडिअखौ नैबे भिडिअखौ नुबाय बायदोंब्ला जाय मिसिं जानानै गोमाना दं बै आइजोआ न'आव फैफिनदों आरो लोगोसे बिनि हासबेन्डआ बुंनाय बायदिब्ला बियो लाफिनगोन होनदों आरोखि जितु गोबाव संसार जाबोबाय बे बाथ्राखौ बा खोथाखौ फोरमायनायखौ जों नुनो मोनदों दुखुनि बाथ्रा बर' समाजाव बेफोरबायदि गोबां जाथाय जाबाय थायो जाफ्लेबाय थायोना बेनिफ्राय भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोन बेनिफ्राय रायजो राजा नेक्स्ट भिडिअ बा नेक्स्ट आपडेटआव फिन खेबसेयाव लोगो मोनसिगोन लाइक कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोना मा बुंनो सानो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम